बेजों लोगोसे आङो दिनै मा जादों मैया मोनायाव मा जादों आंनि हालोदा मा जादों नोंथांमोना नायदो। जाय मानसिया आंखौ बुदों बे जाहैबाय मादैमोन खोथायाहाय गोबां सिरियास राइट मैयाबा जोंना बि गार्ल्स बिथांनि बिफाया जे जिथुनाखि बुजाबाय राइट ओमफ्राय दा बिखौहाय सोर बुदों होनबाथाय आं नोंथांमोन आं खिन्थागासिनो नोंथांमोनाहाय फुल भिडिअखौ नायलांबानो जाबाय सोर बुदों मानि थाखाय बुदों माने मा जानायमोन आं नोंथांमोन आं खिन्थागासिनो बिनि थाखाय नोंथांमोनाहाय फुल भिडिअखौहाय नायलां एसेबाबो बुजिगोन ओमफ्राय मा पूरा इनफरमेशन आंनावहाय फैजोब्बाय राइट ओमफ्राय दा बे बिथांखौहाय बुदों होननाया सोर बुदों नोंथांमोनाहाय खोनासंग्रानि सिगां नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै दोन मानोना आं गोदान नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो आं मोजां भिडिअ लाबोबाय थायो बिनिखायनो नोंथांमोना नैबे इउटुब चेनेलखौहाय आलुभाई इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै हो मानोना माने जेब्लाबो आं भिडिअ गोदान होब्लाथाय नोंथांमोना फार्स्ट सहैनाय बायदि आरो नोंथांमोना मा भिडिअखौ नायनो हानाय बायदि बिनिखायनो मा नोंथांमोनाहाय साबस्क्राइब खालामनानै हो आं जेब्लानोखि भिडिअ होआ मानो नोंथांमोना फार्स्ट नुनाय बायदि मानोना आं नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबासो आंबो बेफोरबायदि मोजां भिडिअ लाबोबाय थानाय एबा नोंथांमोननि सिगाङावहाय आंबो थाबाय थानो मोनगोन नालाय बिनिखायनो नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायो नैबे आलुभाई चेनेलखौहाय नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालामनानै होलांथार ओमफ्राय अब्ला नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ नायलां मानि थाखाय बुजादों मा जानायमोन मा जायाखैमोन आं A to Z नोंथांमोन आं इनफरमेशनखौ आं होगासिनो बिगास बिफाया बुजादों होननायानो जाबाय बिनि जायबा सिगांनि मा होनो बिखौहाय सिगांनि हिनजावनि फिसालायाहाय माने बि गार्ल्स बिफाखौ एबा गावनिनो असे बिफा जाखाबायना एथ' नंगौना नङा गावनिनो असे बिफा बायदि जायो होमबाबो मा जालायनायमोन ओमफ्राय दा माने बे बि गार्ल्सनि बिफाखौहाय बुनाय जाबाय माने मैयाहाय राइट मैयाहाय माने इसोरनि गेजेरावहाय गोबां दावराव दावसि जालायदों दावराव दावसिया मा जालायदों होनबाथाय आं नोंथांमोन आं खिन्थागासिनो A to Z आं खिन्थालांगोन नोंथांमोननो A to Z नोंथांमोना जेबो टेनसन खालामना खालि भिडिअखौल' लास्टसिमहाय नायलां मैया पस्ट होदों बि गार्ल्सआ मैया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय मोनसे पस्ट होदों जे जाय मानसिफ्रा जे बुदोंमोन जाय मानसिफ्रा बुदोंमोन बिसोरखौहाय गाबोन फेसबुकनि थ्रुयैहाय नुनो मोनगोन होननाय ओमफ्राय दासिमबो बिथांमोनाहाय पस्टखौ होआखै माला दसे समनि उनावफोर होगोन जानांगौ ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय माने जायबा बि गार्ल्सनि जायबा बिफा जायबा बि गार्ल्सनि जायबा दाबा बिमा बियो बे बि गार्ल्स बिफानि बियो माबासो दै हिनजाव गदायसो दै बियो हिनजाव गदाय जायबा फार्स्ट गिबिनि फिसालायासो बिखौहाय बुदों माने फार्स्टनिहाय बिखौहाय दा बुदों ओमफ्राय गोबां माने खोथायाहाय बेले बेजे जानानै दं बिसोरनि गेजेरावहाय गोबां बेले बेजे ओमफ्राय दा मा जानानै दं होनबाथाय नोंथांमोना आं खिन्थानायनि सिगां नोंथांमोनाहाय भिडिअखौ फुल मोजाङै खोनासंलां मिथिबायना मोजाङै खोनासंलां आजिखालि संसार जानायावहाय मानसिनावहाय मा जायो मा जाया गोबां माने दुखुनि बाथ्रा आदै आरो मादैमोन बिनिखायनो मोजां आं नोंथांमोना आं बुजायलांनो नागिरदों नोंथांमोनाहाय मोजाङै खोनासंलां मोजाङै ओमफ्राय दा नोंथांमोनाहाय दा इयावहाय गोबां सानगोन माथो बायदिसिना केरेक्टारफोर खिन्थालाबाय थायोमोनलै माथो बायदिसिना कम्फुफोर खिन्थालाबाय थायोमोन होननानै बि गार्ल्सनि बिफाखौहाय नोंथांमोनाहाय सानगोन दा खोथायाहाय बिदि नङा दा बि गार्ल्स बिफायाहाय दा बोरायबाय राइट बोरायबाय ओमफ्राय दा बेनावहाय फिसालाजों माने फिसालानावहाय जियानो जा गावनिनो फिसाला नालाय नंगौना नङा गावनिनो फिसाला नालाय होमबाबो बेनावहाय अननाय दङ ओमफ्राय बि गार्ल्सनि बिफाया बुंनाय बायदिब्ला किन्तु बिखौहाय बुनो हागौमोन किन्तु बिथाङाहाय अननानै बुवाखै जाहैदों माने बिथाङाहाय जायबा गावनि फिसालाखौहाय अननानै बुवाखै जाहैदों ओमफ्राय बेसो दा फिसालायासो रागा जोंनानै माने ओरैबायदि बुदों माने बिराद गाज्रि बुदों माने खर' सर' दोलालायनाय खर' सर' गावलायनाय बेफोरबायदि बुदों आरोना होमबाबोथ' फिसाला होननानै नोंथाङा माबोरै एसेबां बेफोरबायदि सयज' खालामनानै हाखो एबा माबोरै सयज' खालामनानै थानो हाखो जे बेफोरबायदि खर' सर' गावलायनाय बुनानै बुजानानै एसे एनै बुनायबा बेलेग खोथा नोंथांनावथ' खर' सर' गावलायदों बिखौ नुनानै जोंबो दुखु मोनदों मानि थाखाय बेफोरबायदि बुखो मा जानायमोन मानि थाखाय
जियानो जा गावनि फिसालायाबो आं फिसालाखौबो बुंनि गावनि बिफाखौनो गोरोन्थि मोनदों होननानै खिन्थु एफोरनि साजाखौहाय उनाव भुगिनांगौ जायो दै आदै आरो मादैमोन नोंथांमोनाबो जुदि गावनि बिफाफोरखौहाय बुयोबा एबा माबा मोनसे सोबाला बायोबा टर्चार खालामोबा बिनि साजाखौहाय उनावहाय भगबाना हरखागोन नों थांनानै थासान्दियावनो नोङो बे साजाखौ मोनगोन गोदो मामोन थैनानै थांनायावसो मोनोमोन खिन्थु मा आजिखालि मा थांनानै थानायावनो नोंथाङाहाय बे साजाखौ उनावबाबो बे साजाखौहाय नोंथाङाहाय मोनगोन मिथिबायना नोंथाङा थांनानै थानायावनो बिखौहाय मोनगोन खिन्थु नोंथाङा जेब्ला बोरायगोन नोंथाङा जेबो मावनो हायै जागोन जेब्ला नोंथांनि बैसोआ थांगोन बै समावहायसो नोंखौहाय भगबानाहाय दैथाय हरगोन गाहायावहाय मिथिबाय नोंनियावहाय दैथाय हरगोन ओमफ्राय नोंबो सानसे मा नोङो जेरै खालामदों बिफाखौहाय टर्चार खालामदों थिग नोंबो सानसे समाव बेफोरबायदिनो गावनि फिसाला एबा फिसाजो एबा नोंजामादैजों नोङो सासे नङा सासेजों नोङो टर्चार एबा नों गाज्रि बिहेभियार नों खालामजाथारगोन आजिखालि बेयो माने लोगो रिजाल्ट जायो नों आजिखालि थैनानै सेवलायनाङा थैनानै थांलायनाङा नों गोजौआव जे भगबाना सास्ति हैगोन बेफोरबायदि नङा आजिखालि नों थांनानै थासान्दियावनो नोङो बे सास्तिखौहाय मोननो हागोन बिनिखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायो गावनि बिफाया गाज्रिबाबो मोजांबाबो गावनि बिमा बिफाया गाज्रिबाबो मोजांबाबो नों बिखौ नोङो सिगिनानै दोननाया बेलेग खोथा खिन्थु आखाइ होनाया एसे बोरैबा जायो गावनि बिमा बिफाखौ आखाइ होनाया एसे माने बिखौहाय मा बिमा बिफाखौ जोङो भगबान होननासो जोङो सानो नालाय गावनि बिमा बिफायाहाय मा सेकेन्ड भगबान जायो होननानै गोबां मानसिफ्रानो सानो एबा गोबां मानसिफ्रानो मानियो खालि बियो बर'नि गेजेरावल' नङा बेखौहाय गुबुन जातिफ्राबो मानिनाय जायो जे बिमा बिफायाहाय सेकेन्ड भगबान होननानै राइट जुदि जोङो बिखौनो बुयो सुयो एबा जोङो मा बिखौनो गाज्रि बिहेभियार खालामो अब्ला बे भगबानखौनो अपमान खालामनाय बायदि जायो बिनिखायनो मा आजिखालिहाय भगबाना नोंथाङा थैनानै थांनाय समावसो साजाखौ होगोन बेफोरबायदि नङा नोंथाङा थांनानै थानायावनो नोंथाङा साजाखौहाय मोनगोन राइट ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय बुदोंबो बुदों ओरैबायदि गाज्रि बुदों माने खर' सर' माने बैफोरबायदि मानसियासो एक्सुवेलि बर्दाश्त जाहैबाय खालामनो हायो बेफोरबायदि मानसियासो एक्सुवेलि बुजागोन बेलेग बायदि बिफाबाथ' खिन्थु बिदि बेफोरबायदि बुजानाय नङामोन मानोना बिफा फिसाला जुद्ध जागौमोन ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय खालि मा बिफायाला बुजानानै थादों जाहैबाय आरो दे जियानो जाथों बुथारोबा बुथारदों होननानै मा बिथाङा बेफोरबायदि थाबाय जानांगौ आंनि आन्दाजावहाय नंगौना नङा आरो मादैमोन स' आं नोंथांमोनखौ आं बिखौनो आं बारा गोबाव आं बुंला दा मालायनि संसार जानायावहाय दा गोबां बेले बेजे बिथांनाबो दा हिन्जावाहाय गदाय दा जायबा फिसालायाहाय बुदों बे माने गिबि हिन्जावनि फिसालामोन दा खोथायाहाय गोबां बेले बेजे बिथांमोनासो मिन्थिगोन उनावहाय दा बिथांमोनाहाय क्लियारिफिकेसन भिडिअ होगोन बे समावहाय नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आं गोदान आरो बिनिनो आं आपडेट लाबोफिनगोन दा बे आपडेटखौ नायनो थाखायनो नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै दोन मानोना आं जेब्लानो गोदान आपडेट होगोन दाहाय नोंथाङा फार्स्ट नुहैग्रोनाय बायदि बेखायनो नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय आलुबाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना भिडिअखौ गोबां नायो खिन्थु साबस्क्राइब खालामनानै होआ मानि थाखाय नोंथांमोननिफ्राय आं मोननै साबस्क्राइब मोनगोन होननासो आं नैबे ससियेल मिडियायावहाय फैनाय जादों आरो मादैमोन आंनि फंबाय बिब' बिनानाव फंबायमोन नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै खावलायो नैबे आलुबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होथार नोंथांमोननि साबस्क्राइबनि बाजिजोंनो आङो मा एसे एनै आंबो साबस्क्राइब मोननो हानाय बायदि स' आं नेक्स्ट भिडिअ आं बिनिनो आं सोमोन्दै आं भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोनाहाय नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो मानोना नोंथाङा साबस्क्राइब खालामना होबासो आं जेब्लानि भिडिअ होगोन नोंथाङा थाबनो नुहैफ्लांगोन बिनिखायनो साबस्क्राइब खालामनानै हो नैबे चेनेलखौहाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच लाभ इउ